मा खोथा बुंखो नों थुनथुलि जे आं नोंजों माने नोंसिनाव गोरजिया थानो नाथाय जाय बाथ्राया जाथावनायानो नङा बेखौ आं माबोरै गनायनो दे आं नोंसिनाव माबोरै थानो हानो नोंसो जोंनाव फैनो नांगौ नाथायथ' नोंबो अख्रा मानसि मा मानिगोन ना नोङो आरोथ' बिनिख्रुइबो बांसिन आइखौलाय मा होनना बुंनांगौ जाखो आङो आइयाथ' गनायनाय नङालै जे बिनि फिसालाया सोरनावबासो गोरजिया थाहैनो माने गावनि हिन्जावनाव नङा आंनि आइया गनायखानायानो नङा आइयाथ' मा आंबो एसे बोरैबा उसुबिदा मोनदोंलै जेन'बा हजों थानाय मा बेयाव थानाय मा एखे खोथा ना आरोथ' बिदिथ' नङाना जे आं बेयाव थानानै हजोंखौ नाहरगोनब्रा नाथाय नोंलाय मानो बिदि सानखो दे थुनथुलि आरो आं गोरजिया थाबाल' जाथारगोन ना मानसियानोथ' मा सानलाबायखोलै बे र' खेबसे रायलायफिनगोन आङो दाथ' बे खोथाखौबो आं सोरनो बुंनो दे माने आइनो खोन्थाखाबाबोथ' डाइरेक्ट आइया रागा जोंगोन खोमालै र' आं थुनथुलिखौनो बुजायगोन एसे नङाबा आं बेखौ फोथायहोगोन जे आं बेयाव थानानैबो माने हजोंखौ नाहरगोन ना थुनथुलि बिमाजोंबो रायलायगोन आं बिराद अनखायोना थुनथुलि नोंखौनो जा नोंनि फेमिलिखौनो जा आंनि फेमिलि बायदि मोनखायोना आरोथ' जेबो फारागखौनो खालामखायाना आङो ओइ आदा माथो नों बाजैया थांथ'नोसै दोनलांसैबोनो थांथ'नोसैलायनोलै ओइ मानो थांबाय थाबावनो लाखिखाबानो जायोमोनलै आदा आंनिबाथ' हगार हरखालामोनलै सिन्दुर थुबाय मन्त्र एसे फरायबाय बास जाबायबो ओइ जाम्बा सोरबा खेबसेनो जायो नामा हाबा जिनिसा मानो जाया आदा जानांगौ ओरैनोबाबो बाजैया फैखागोनखाबालाय माथो अनला ओंख्रिजोंनो फोजोबनांगौमोनब्रा आदा है जायालै नोंजोंबो नेबाय नालाय नेथारनोसैब्ला मेहेर गैखालानोबा आरोथ' माने गाजा गोमजायै लाबोनोसै नोमबाजैखौ आरो माथो दे जागोन दे आरो बाजैखौ नेनानै थाबाय आङो आरोथ' हेपि ना आदा गावनि हाबायावलाय मानो हेपि जाया जानो दे आरो बेबो बै पार्सनजोंसो जायखौ आं हास्थायखायो बास खोथायानो खतम नोंसिनि जरिया जेब्लायबो हेपि थाथों आरोथ' बाजै मोनसेनि खुसियावनो आदा आरे मेरे भाई नोंबो हाबानि लिस्टआव फैसिगोन ना औथ' आरोलै मेहेर माय स्वीट ब्रादार थाबनो ओमफ्राय बिबथैबो जाथोंसै आङो नोंबो जे आरोना मेहेर मा होनोथाय आइया मोजां होनबा माबा बिबथै जाथोंसैब्रा थाबनो ओमफ्राय देनांहाय आंथ' बेसेबा अनखागोन नोंनि फिसाला बा फिसाजोखौ आरोना एकदम गावनि बायदि जागोन दे आरो औ हेलौ मा नाथाय माब्रै जाखो मेम डक्टराथ' माथो बासायथारगोन होनना बुंदोंमोन मा जाखोलै आदा मा सोर मा जाखो सोर मा बासायनो मेहेर जाय सिख्ला गथ'खौ आं बुंदोंमोन ना जों लांदोंमोन बासायनो औ आदा मा जाखो मोजाङाव फैबायना मानसिया डक्टराथ' गोबां नाजागोन बुंदोंमोन नाथाय थेवबो बेखौ बासायनो हायासैनो थुज बासायनो हायासै माने थैबाय आरो औ मेहेर अन्थावबाथ' बे बुहुमाव गैलानो माब्रै हालोदानो एकदम गाज्रि खाथारमोन ना आदा औलै मेहेर बिराद माने गोदोना सोदोना हाज्रिद खाजोबनायमोन दाथ' मा खालामबावनो बे बुहुमाव गैलाबा बिनानावा अ गड स' सेडलि आदा बिराद दुखु मोनबाय आं खोनानानै दुखुनांथावखालै मेहेर नङा ओमफ्राय बिसिनि फेमिलिनिफ्राय दा सोरबाफोर फैदोंना फैयाखै फैनायाथ' बिदा फैबाय होनदोंमोन माथो अ सम मिलायबाथ' थांजागौमोन आदा नाथाय दा जोंबो बेस्थ'ना बेनोथ' आरो माने बिदाबो फैबायबा दाथ' गथ'आबो बिदि जाबायबा गैलाबा थेवबो पुलिस मेमा लेंहरदों नालाय खेबनैसो थांबावनांगोन आङो जोबोद बोरैबासो मोनबायलै आंहा दा मोनथियाबाबो माने सिनायाबाबो दुखु मोनहरबायना दाबा बिनि बिदानि गोसोआव माबायदि मोनसिगोन बेसो मोनथिसिगौ ना बिनानाव गोमाजानायनि दुखुखौ मानसिनि जिउ आरो माथो बुंबावनो मेहेर बेनोथ'लै आदा माबाहाय बिहामजो हाबानि नंबाथाय एकदम बबाव दोनो बबाव मायो जाथारो जिनिसफोरखौबो औ आयै बे आंना ओंखाम संग्रानि बुस्थुफ्राथ' बहा थाजोबखोथाय दाथ' आरो हिनजाव गोदानाबो हजों न'आव थांथ'नोसैनो ओंखारदोंना ओंखाराखै ओमफ्राय दहाय ओंखारनोसै बुंबायमोन ओंखारबायमोनथ' आयै दख'ना गानगासिनोमोन हामथारबायहाय बिहामजो दा आरो नोंहाबो लोगो मोनसिगोन नङा होमबा गाव थायोब्लालाय आंथ' लाखिखाथारसैसोमोन बिहामजो सासेखौबो औ आयै थाजायोमोन जेरैबाबो गासिबो राजिखाबालाय आरो फिसालाया लायथोंसै आरामनो बिहामजोखौ मोजाङै मोजां हाबाया जोबना थांथोंसै थारैनो एबारसो आंनि फिसालानि जुलिया जामारसिगोन आयु हाबाब आथ' सारनि बिफाखौथ' बुंनोनो नांला खुसियानो लाजाखाला बिहामजो गेदेर फैगोननि दे आयै खुसि जायाबा हामाथो मोजांसो मोजाङाथ' दे मोजाङानो जोंबो बयबो खुसि थेवबो बिफाया नै जखमि जानाय नालाय गिलायलाङो आरो आंहा दे आयै लासैनो हामलांगोन आफायाबो सासेयालाय जोंहा फिसालाया बोरो
미라 रुमावसो दङमोन दाबा बहा ओंखारलांलायखो बिदानि हाबानि खुसियानो लाजाया होनबायसोनि बिहाबो आरोथ' दे एसे गोबाव उनाव जोंनि न'खरावबो खुसि फैफिनसिगोन आबा मेहेराबो फैफिनबाय नोंनि खुसियाबो फैफिनबाय आरो बे सना सुनिनिफ्राय मुक्ति मोनबाय आंनि फिसालाया बेनोथ' आयै बेखौ मोननांगौबा मा जागौमोन बुंनांला आरो दे अब्ला बिहामजो खामानियानो सोलाबाहाय आंहा दा एकदमबारे रेसानो गैथ'थारा होनजायो औ आयै हाबानि न'ब्लाथाय बिदिनो जाखायो थाथ' होनबा दे बिहामजो मेहेरालाय बहा थांब्रबलायखो रुमावबा दंना गैया हाथायावसो थिनहरगौमोन आंनो थांब्रबना फैनोसै जानायालाय जेरैबो जायो र' गाव थांबा थांबायसै थाङाबा आरो जेबो नङा आंनो लाना फैनोसै आयु हाबाब थुनजुलि बेला माथो नोङो हाबा जामारसिगोन आरो देनजारलै थुनजुलि बा डाइरेक्ट सिद्दा हाबायावसो फैबाय आमफ्राय बांद्राय गुस्थिनोबो सम मोनासै माथो जेबो नंला दे उनफ्राव गोसथोलायनोसै आरोना माबा होनदों नामा जारौआ खोनाखिथ' मा होननांगौ जाखो आंलाय आयु हाबाब मालाय दख'ना गोजा बरिया नुखाबाय माथो नंगौसो खोबनो आङो न'आव थांसै जाम्बालाय बेनोथ' मानो थांनांगौ जाखोबा ओमफ्रायथ' दोनलांला नामा आङो हारसिं थांदोलै नै नोङो हारसिं थांनो हानायालाय हाखायोना आंलाय ओइ सना अन्थाव बाथावनो सोरबाखि आंनि थुनथुलिखौ आं हारसिं हगार हरगोन हरालै नोंखुनजोआथ' बा फन हरनाया जालायथारदों ओमफ्राय नेगासिनोसै बियो नोंखौ मोजांसो दा बेसेबां अनखायो मालाय आया जावैसोखौ बेनोथ' मार अनसै बेलै आया नोंखौ थोद जाम्बिया मेगनसो जाबायदां गावहा आरे मेगन सागोन आंनि दुश्मन बेबायदि बिखुनजो मोनबालाय मा नांबावगौ आरोलाय साननो नै नोङो बा खर'आबो देलायलायसिगोनसै नामा नोंना औरा नोंनि अननायजों एसे आइनि अननायजों बुरजा थामाम खर'बो देरसिगोनलै ओमफ्राय मिस्टार थुद' दोनलांद' आं बिरनो जागोन दे आरो दख'ना गोजा गाननायजों हिनजाव गोदानानो लाजाखालालै नोंगौ नामा मानोथो नंखाय बुंनो डायलग ओमफ्रायथ' थुनथुलि औ मा जों हस्पिटालाव लांनाय नानिया बे बुहुमाव गैलानोलै मा बुंखो सान बे बुहुमाव गैला थुनथुलि जास्ट एसे सिगां पुलिसनि फन फैदोंमोन आरो बेयावनो खिन्थाहरबाय बे बुहुमाव गैमारलासो होमबा आयु जों बासायनो बेसेबां ट्राइ खालामदोंमोन आरो डक्टराथ' बुंदोंमोन माथो बासिनोबो हागौ नाथाय जानो हागौ बिनि किस्मतआ बेनो थेवबोलै सान बिनि दाय गैयामोन बै दुष्टामिफोरनिसो दायमोन जाला बेफोर पापिस्ट मानसिफोरनि थाखाय दिनै सासे मासुमनि जिउआ गोमालांबायना बिसोरखौ हमना मोनबाथाय ओरैबायदि सास्ति होनांगौलै फासिसो होखानांगौ डाइरेक्ट सासेनि जिउखौ बरबाद खालामबाय आरो बिनि जिउखौबो खोमाबावबाय बिसोरो आं आरो थुनजुलिया मोनफ्रांनांगौमोन ना बिसोरबायदि मानसिखौ नागारखायाथ' आंबो खेबसेल' मोनफ्रांबावथोंलै बेबायदि मानसिखौ बांद्राय गोबाव गैला बिसोरबो पुलिसजों हमजानो र' बेथ' बे दाख्लैबो होसोसिन थामाम होसोखागौमोनलै आं जुदि बेखौ नानिखौ माने हस्पिटालाव लांनांगौ नङामोनब्ला दे जायखिजाया थुनथुलि माथो खालामबावनो थुदो आइयाबो नेबाय थानाय जायो थेख्लायाबो फन हरगासिनो थेख्लायाबो खम नङालै माबा बिहरलायबायदां नोंनावबो ओइ बिबोनांसो आंनि जेबो नङा जेबो बिहराखै मा आरो होमबालाय आरो थांना फैसा होबावदो नोंना बाव 1000 एखनबा 500 बेफोरबायदिल'सो बे फैसा नङा आरो मा नोंनिबा मोनगोनलै जानला मानला उरायलाबाय थाना फैसाखौ दे जाबायसै दे माथोना थुदो नै बे आबा थेख्लायाबो न'आवनो थाथेरा गथ'आ आबा थेख्ला हाबा गथ'खौनो बुगारगारनोसो लुगैयोहां थेख्ला आयै दिनै जावैसो फैगोन दाउ गोदानांगौ मानांगौ मानो देवाना मारिबाय थायो बे आयै मा जाखो मा जानो मोनथिखायो दिनै नों गुमै फैगोन बहा थांबाय थायो आंलाय एन्जरसो नागिरनो थांदोंमोन नागिरबाय था बे एन्जरखौनो जायाफ्रा माने अबाव गावबोसो गोथाव मोनो बेदरखौ ओमफ्राय जानो नङा होमबा आं नाबो थुनजुलियासो थानांगौमोनलै होख्लायगौमोन बे लायनाया मिथिबाय दा बेहा बेफोरबायदि सम गैला मिथिदों आबा मालाय हाबा जालाय लांसिगोन हाबा जानो थांगासिनो होमबाबो सन्देह दंलै आयै आङो बेखि बेबायदि हुदाखौ गारगोन दा बे गारा बेलाय बेफोर हुदाखौ गारनांसिगोन अबावलाय आरो दा फिसायनि न'आवलाय सोलिबावनोसै एसेबांबो दुस्थ'खा गुमैयासो खस्थ' मोनसिगोनलै बे दा थां
दारे गथ'खौ थां दाउ बेदर गोदानांगौआ गोदाहै थां फैलायलांसिगोनसो बे आलासियानो वाव आयै गुमै फैसिगोन मानोथ' आंहाथ' फायदा अबेसिम मोनगोनथाय गुमै साना फन हरनि आं र' ना आब' थुनथुलिनि हाबा मोनजासिगोन ओइ गुमै सान अबेसिम मोनखोलै थाब फैद' नों खुनजो आरो नेगासिनो नै ओमफ्राय दुस्थ'आलाय मोनहैखासिगोन नै बाबु अके ओमफ्राय गुमै मेथाइ लाबोफालै जागोन दे जागोन लाखाबायानो नै जोङो मोनहैसिगोन दे थाथ' दे थाब फै औ दे आयौ हाबाब दे हाबाया मोजाङै मोजां जोबना थांथोंसै नाथाय बाहाय थुनथुलि थांबाथ' ओजों हाबा जानानै थांबा जेन'बा जोबोद सिरि जालायसिगोनहाय न'आ बोरैबाबो मोनलायलांबाय जेसेनो हाबानि समा फैगासिनो नाथाय मा खालामनो हिनजावनि फिसा सानसे नङा सानसेब्लाबो थांखानांगौखा थेवबो थङालि बाङालिनो माब्रै जाखो जावैसोबो मोनलायलायबाय आंहा आयौ हाबाब नाथाय मोनदोंबो मोनदों मोजांखौनो मोनबाय दे जावैसोआबो आरो जेबो उसुबिदा दाफैथारथोंसै हाबा दिनखालि आथ' आंनि आइ सुरानि हाबाया मोजां जाथोंसैहाय बे जावैसोनि जिउआव जि जाबाय बेफोरखौ बाद होथोंसै आरो बेफोरबायदि गाज्रि सायाफ्रा आंनि फिसाजो आरो जावैसोनि जिउआव दा फैथारथोंसै आयौ थांसैहाय खामानिबो बिराद दंसै आंहाबो आबा थेख्लिया दाउ गोदाथोंसै आरो जोंना नै नानि सासे फैदों बियो खामानि मावथोंसै दे हेल्पबो जासिगोन आंहाबो ओइ थेख्ला खुमियानोथ' माबायदि नोंथ' नुबायना औ मोजांब्रा आंनाव फटक दंना नायनो दा फैगासिगोन दा नायनोसै खोमा दे ओमफ्रायथ' ना मालदारखालै गुमियाबो नंगौ नामा औरा आंनोबा मा बायना होखायो बा थेख्ला मालाय नोंनासो औ ओमफ्रायथ' नोंबो फैबाय मोजां जाबाय गुमैखौबो नुसिगोन आरोथ' गुमैया मालाय अननानै फैसाबो होबावसै आयु नायनांसिगोन दिनै गुमैखौ मोजांनो आंहाबो ओइ लिलि आब' थाथ' होनबा दे आइया खामानि मावनो थिनदोंलै जागोन आंहाबो बाजोनारि सुखांजोब्बाय ओमफ्रायथ'नो दानिया माबा मैगंखौ मा संनांगौ दा खिन्थानोसैनो बेदरथ' जाखासिगोन ना ओंखामा खहाब्रेसिगोनलाय गुमै गोदानजों आरो गुमै गोदाना मेथाइबो लाबोबावनोसो नागिरदों मालाय जि अनसोखायो खोमा ना गुमैया औ अनाबो माथो आलासिया सफैबायानो माथो नै जालायबाय बेना जाम्बि सौफैयाबो सोरबा थाबाय थानोसै आङो आयु नै फालि गथ'आ बेना जालायबाय आयु लिलि नोंबो फैना दंफैयो माथो हो औ नोंहा नोंसिनि हाबा खाथिखाय लिंहरदां खामानि मावनो दे मोजां दे ओमफ्राय दहायनो सफैसिगोन होनदोंमोनलाय माथो ओमफ्राय लामा खाथियानो एसे गोबाव जाबाय होनबा सफैनायाथ' जों दहायनो सफैगौमोनलै आयै नाथाय जोंबो आरो एसे माबा लाबोबाय खरस बेखायनो एसे लेट जाबाय आरो दे जावैसो जेबो नंला दे हा फैदो जिराय फैदो बा गुमै बेखौनो बाया माला फैगोन जागासिनो जावैसोखौ जावैसोखौ बायाबो बिराद खानलाय बियो मेथाइयालाय बोरोब्रा गुमै हरदो थेग्लायगोनसैलाय आङो एकदम फैग्रा मेथाइनो औहाय हाबा जिरायहोग्रो नों गुमैखौ दसे मा मेथाइ नोंनाबो आरो लाबोखादोंना आयै मेथाइखौ खि बावोलै सोरबा आङो नुद' आंनि गुमैया बेसे अनसुलाखा मोनथिखायो मालाय आयै अना खाना जावैसो आंनि फैदोहाय जिरायफैदो गसंना रायलायबाय थायो नामा नै लिलिया नै थां साहाखौ जानिखादो थां आरो मेथाइ लाबोनायखौ आराम जगार खालामजोबदो नै आसोल सान नों खुनजोनि न'आ मोनफैलायबायलै नै नोंहा औथ' आरो थुनथुलि गोथाव आइनि संनाय मोनजासिगोनलाय आंनि बिखुनजोनि दे गुमै फैद' जिरायफैद' साहा लोंद' ओमफ्रायथ' आइयै आबो थुनथुलि नों गैखाय सिरि आरामसो मोन्दोंमोन लायो जोंहा माखौबा बुंदों बि खोथा दे होमबा गुमै फैदो आं साहा बानायहैसै दे आनै बिसिनालाय जाबाय थासिगोन बियो एदावलायनाय माबा माबि दे नों साहा बानायहैग्रो थां आनै जागोन गोथाव बानायदे लिलि नों गुमैनो साहाखौ दै गोथावसोलायबाव साहा जाबानो जानायखौनो नै नों गथ' दा मेथाइखौ खम मोनजासिगोन दे मा जाजोबखो बेफोर दसेनो आंनि नानिया बे बुहुमाव गैला सोरनि थाखाय आंनि थाखायनो दिनै आंनि मोनसे गोरोन्थिनि थाखाय आंनि न'खरा बेबायदि जानांबाय आंखौनो जेखि खालामोन ना आंनि फेमिलिखौ बेबायदि खालामबाय नानि रंजालि नों नोंनि आदाखौ बेबायदि गारना थांनो हाया नानि आंखौ निमाहा होदो नोंखौ बासायनो हायासै आङो जा जादों गासिबो आंनि थाखायनो जादों दाथ' आं पुलिसनोबो खिन्थानो हाया नङाबा आंबो फासिगोन माथो आइनो आंनि गोनांथि दङ
आं आइखौ जेबो जानो होनो हाला फोथायनो गोब्राब मोनबाय आंनि बिनानावा बे बुहुमाव गैला आं थासेयावबो नोंखौ आं बासिनो हायासै आंनिनो मानसिया दिनै नोंसिनि जिउनि सुथुर जाबाय पुलिसनोबो जेबो बुंथ'नो हाया आङो दा आइया जुदि सोंब्ला आंखौ आं मा फिननाय होगोन नानि नोंखौ आइया नागिरब्ला आं मा बुंगोन जे नोंथ' बे बुहुमावनो गैला नोंसोर बेबायदि खालामनाङामोन आंनि साजा आंखौ होमोन नाथाय नोंसोरो सिमा बारबाय नोंसोरखौथ' आं मिथिखागौमोन आंनि सैथोखौ मिथिब्ला नोंसोर आंखौ मालाबाबो नागारनाय नङा नाथाय दा खोथाया आंनि आंगोनाव फैबाय बस नों मोजां खालामाखै Abby, Dorotha. आं एसे बिजियाव दङमोन ना बेखायनो नोंखौ लोगो हमनो फैनो हाथ'वाखैमोन आं दिनैथ' फ्लाइटनि टिकेटखौ आं माबाखाबाय एबार जोंहा गोजानाव थांसै एबि थांनायनि सिगां र' गेलेग्राखौबो गोदान बायना लायखागोन जोंहा एबि दलथा मोनसिगोन ना ओमफ्रायथ' आन्टिजों थादोंमोन नों आन्टिया रायाखैथ' नोंखौ आहाथ' नोंनि आबैयाबो एबि नोंखौ जोबोद अनगोन मिथिबाय जेरै दासिम नोंखौ बुहुमनि नोजोरनिफ्राय दोनदों आन्दोआव अराय नों बिदिनो थागोन एबि नोंथ' आंनि खुसि माय एभ्रिथिं औ जों एबार मोनहैखासिगोन थाना जों बेयाव गोजानाव थांसै बेहाय दङ आरो माबाव जेबोआनो गैखाला आरोथ' नोंबो थाबायनोबो रोंबावखाबायसो ना जोंना आरे गारिया माबोरै हमबाबो जायासै मानो बिदि जाखो दाना मा खालामबावनो Oh God, Abby! मा खालामबावनांगौ? एसे थाबनाङा र' आं दंना